खुलुमबाय आगैमोन दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाहरनाय थाबाय आसा खालामो दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थ'दे बिदिब्ला दिनै भिडिअखौ जागायलांसैलाय सनाया नै ओमफ्राय फिसाजो टिउसन गनायखौ नेगासिनो दं आरोना आङो माने जोङो नोंस्रा गुमैबो आंबो आनैया नै टिउसन गनायखौ नेगासिनो दं टिउसन लागासिनो दं 7था जानोसै दा टाइमा ओमफ्राय बाजाराव थांनो नागिरदों ओइ हाव बाजाराव थांनो नागिरदों जोङो गुमिया थांसिगोन नालाय ओंखायनो माने जाखिनि बुस्थु नांगौ फिसा फिसौ जिनिस जोबस्रांजोबनानै दङ ओंखायनो बेखौ लायस्रांनानै लायस्रांजोबखानोसै आरोना गुमै थानायावनो नानि उन्दै दङना बिराद बाजार खालामनानै जानो दिगदार जायो आरोना फिसा फिसौ जिनिस बिदिनो स्राब आरि माबा माबि साबोन थाबोन दालि आरि गथा मास मोननैसोनि लाबोनानै दोनफैखानोसै होमबा माइरं थाइरं एसे बुरजा लाबोनानै दोनफैखाथारसै गुमै थानायावनो ओमफ्राय बिदि मैगं गोथां बेदरफ्राथ' स्कुलाव थांनायाव लाबोफाखायो नालाय आङो ओमफ्राय जे बुस्थुखौ मथान दोनजायो न'आव गोबाव थाङो बे बुस्थुफोरखौ लाबोनानै दोनफैखानोसै आरोना एखेबारे बुरजा बाजार खालामनानै लाबोनानै दोनफैखानोसै बिराद खस्थ' जायो आरोना हारसिं बाजार खालामनानै जानांगौ आरो आथिं ओंखारबायना दाथ' बिराद खुद नायस्लाबनोनो हाया माने खामानियानो जोबनोनो रोङा एरबायसो थायो खामानियानो अबेखौबा फाहामखांबा अबेखौबा माबानानै होलायगोनलाय अबेखौबा बोस्रांखांबा आरो अबेखौबा दांहैगोनलाय बेबायदि माने बोरैदि आं बेखौ लानानै दि माबाबावगोन भगबानासो मिन्थिगौ आथिं ओंखारनानै बिराद दुस्थ'सिन जासिनथारबाय उफाय गैया बिदिनो दिनखौ बारहोहरनांगोन आरोना बिदिनो दिनखौ बारहोहरनांसिगोन आरोना खस्थ' मस्थ'यैनो गेलेगासिनो दं नै दा ओंखारबाय जों थांनो बाजाराव टिउसनाबो गबाय नालाय थांसै सनिया उन्दुलांबायसो नै गाखोदो सिगाङाव नङा औ सिगाङाव जायगा थोआ हलसेलाव बाजार गिदिराव थांजागोन लामाया गारिखौ बेयावसो दोनदों गारियानो नै लामाया गेजेराव मोनफैबाय नै दखानाव हलसेलावसो लायो आरोना थाइसे थाइनै खमाव मोनोना हलसेलाव लाबा ओंखायनो हलसेलाव लांफैखायो सेन्देला खुवाखै मानो सेन्देल होआ मालाय खाथियाबो फुजा होबाय थानाय नांबाय थाखागौ नालाय लाखाबाय पेकेट बेनोसै थाव 2 लिटार स्राबा लाखाबायना मंगलदीप एक बान्डिल 190 पतंजलि तेल 2 लिटार हिसाब खालामगासिनो दं नै पतंजलि तेल 2 लिटार स्राब एक्सेल 500 बिगा 63 126 হয়ে গেল নির্মলাইন 10টা 180 সিফরি একটা না 36 তারপরে কলগেট একটা 55 শালিমার একটা দাঁড়া শালিমার একটা দোকানে বন্ধ করে নাই করো 1662 190108 ফোন পে আছে না ফোন পে তো নাই গো হ্যাঁ ফোন পে নাই 1600 স্ক্যানার নাই কোনো না जानायनि फुननायनि लाखांजोब्बाय आरो नांबावगौसो क्रिम आरि दंबावोसो आरोबाव हागिसावबो बिराद फैसा थांखायो आरोना हागिसबो दंबावोसो पेकिं खालामगासिनो कार्टुनाव मोनाबायना टाइमाबो 8टायानो जानोसै
बिदियावसो फैखादों नङाबा भिर जाथारोना दिगदार जायो गरमाव ओंखायनो मोना फैबाय टिउसन गखांनानै बुस्थुआनो गैया नैबेयानोबा 1600 दानि बाजाराव ओइ जे आमार खुरा माबा मा होनोमोनलाय एस साइजनिफ्रायनो आलदा जिनिस गानहोनो नाङासै हुरुर पराय एस साइजसो हल आमार क्रिमा रिजाबनानै दं लानोसै देनेग्रा लागासिनो नै ओइ नों माथो जेरावबो जिरायनोल' सनाया लिंलाब गोलाव गोलावथार न'आव सफैबाय जानायानो नै जानायल' ओरै थागिस बोस्रांजोबसै थाव 2 लिटार लाबोखाबाय स्राब साबोन नैबे फुजा होग्रा बेनोसै दिनैनि बाजारा ओंखाम ओंख्रिथ' दंखायो ओंख्रिखौ फुदुंनानै ओंखामल' संनांगौ बिजि हैलाय बाबानो बेखौनो जानोनो बेखौनो लाबोलायबाय जि गोथाव मोनो बेहाय बेखौ क्रिम सेम्पु टेम्पुआ बै हर आं बेखौ जाबना लागोनसै माबार बुस्थुफोर लाबोनायखौ बोस्रांजोबखांबाय एबार ओंखाम संबाय ओंख्रि फुदुंबाय आरो गुमैया लोगोजों ओंखारलांबाय आरोना दसे दहायनि ना ओंख्रि दंखायो नालाय बेजोंनो जानोसै टाइमाबो 9टा जाबाय दाबसेयाव थांनानै फैबाबो बिराद मेङो मावनानै जाफैफिननांगौ नालाय सोरनिबा संनाय मोनजाबा हामगौ सानलायलायो थ' सनाफोर दिनैनि भिडिअखौ आं बारा गोलाव खालायला आरोना बावनो दोनथ'नोसै जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय माबा रायलायबा माबा सालायानो लिमोनदा फैबाय थायो थ' बाय बाय गुड नाइट सनाफोर